नों थांबाय? आं फैबाय नै निउटन बिमाजों फैदों। आं नोंखौ मिथिखायोसो नंदों। एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोना बेलेग बेलेग नुदों जानांगौ नोंगौ दा आङो बिजनियाव दंफैयो आरोना जोंनि ग्रुपनि खामानि दं थ' बेखायनो आङो एकदम हाखु दाखु फैबाय आरोना लोगोफोर फिसाफोरखौ स्कुलाव दोननानै ओमफ्राय नै बियो आंनि बिजावजालिनि फिसाजो आरोना काजल come here What is this? What is this? Orange. इंलिश कार्टुन नायै नायैनो माने इंलिश रायलायलांबाय आरोना माने फरायनायनि सिगां इंलिश रायलायनो हाबाय ओमफ्राय स्कुलाव हाबबा आरो साबसिन इजिसिन जासिगोन आरोना काजल हाय बोलो हाय हेलो बोलो आजाओ हाय हेलो हाय हेलो बोलो आंनि बिजावजालिनि सेकेन्ड फिसाजो आरोना बियो फिसाजो गेदेरा UN आव फरायो आरोना बिजनि UN आव क्लास 5 आव ओमफ्राय दा बियो आरो सेकेन्ड फिसाजो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरोना नोंथांमोननि थाखायनो आङो भिडिअ बानायबाय जिहेतु नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना यें आवाज खोनानो मोन्दोंना लोगोफोर बिसिना एकदम टयलेट बाथरुम रेडि खालामगासिनो दं आरोना दा बेवायाबो दंफैयो सुटियाव खामानि सोलिगासिनो आरो थुमथाम ओमफ्राय आंना बिजावजालिया रेडि जागासिनो दङ ओमफ्राय दा जोङो बिजावजालिजों आंजों थांसिगोन आरोना जोंनि बे ग्रुपनि खामानियावहाय दा बिसोरथ' बिजनियावसो थायो नालाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि गामि खाथियाव आरोना जितु बे ग्रुपनि खामानि बेयो आरो दा आंनि ग्रुपनि लोगोफोरखौबो नोंथांमोना नुनो हागौ आरोना जुदि लोगो मोनफ्लांबायोबा आरो दा जों थांबाय थानोसै लोगोफोर माजों थांनाय जायो नुसिगोन आरोना थारैनो जों सफैबाय ओमफ्राय जोंनि ग्रुपनि मेम्बार्सफोरखौ जों रावखौबो लोगो मोनफैयासै आरोना लेट जाबाय जों बेयो जाहैबाय जोंनि साब सेन्टार लोगोफोर जोंना दा ग्रुपनि खामानि जिहेतु बियो बे साब सेन्टारावनो जादोंमोन आरो जोंनि गामिया बारा गोजान नंला नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ गाव गावनि लिस्ट नायनायाव मुखुब आरोना ओमफ्राय नै जोंना बिजावजालि सासेया दासो सफैदों आरोना बेबो बिजनियावनो थायो बिथांजोआ खबर मोनाखैमोननो ओमफ्राय दा जोंनि ग्रुपआव जों साथामल'सै आरो नैबे बिथांजो सासे ओमफ्राय जों सानै आरो जोङो लास्ट जाबाय जेबो नंला ओमफ्राय बेयावनो दोनबाय जों गारिखौहाय ओमफ्राय माने गामिनि मानसिफोरखौ लोगो मोननानै आं बहुत मोजां मोनदों जों गामिनिफ्रायनो माने सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनबा दङ आरोना मोनबा ग्रुप थ' आङो गासैखौबो लोगो मोनजोब्बाय मोजां मोनबाय खिन्थु जोंनि ग्रुपनि मेम्बार्सफोरखौसो जों लोगो मोनहैयासै आरोना माने जों एसे लेट जाबाय बिथांजोमोना जोंखौबो नेबाय थादोंमोन दा सोरनिबा ग्रुपआव सासे सानैनि लिस्ट फैयाखै बबेबा ग्रुपआव साब्रै गाहामनि लिस्ट बेबायदि फैयाखै आरोना सेलेक्ट जायाखै थ' खोमसि जायो आरोना बेफोरबायदिबा माने सोरनाबा फैनाय सोरनाबा फैयि माथो खालामबावनो आरोना जोंबो जेबो खालामनो हाया ओमफ्राय दा बेफोर खामानिया माने आसानि आखायाव फैदों आरोना आसाफोरा मावदों आरो बेफोर खामानिखौ नैबेयो आसामोन ओमफ्राय दा माने बेवहाय नाम लिरबाय गाव गावनि ओमफ्राय साबैसे फिसा दङ बेनि लिरना होबाय ओमफ्राय फट' खेबबाय आरोना नैबे मा होनो आसाजों लोगोसे नै बे ग्रुपनि मेम्बार बेयो बिजावजालि नोंथांमोननो खिथाखाबाय ओमफ्राय सिंगेलबो खेबो आरोना फट'खौ थ' जोंना खामानिया जाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो थांफिननो रेडि जाबाय आरो बेनोमोन लोगोफोर जोंनि माने सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा हाबगोननि माने थार्ड लेभेल भेरिफिकेशननि खामानिमोन आरोना दा जोंहा साबमिटआ जोब्बाय कमप्लिट जाबाय आरोना खनथाम जाबाय बे खामानिनि थाखाय साबमिट होनाया थ' जों दा थांगासिनो
ओमफ्राय लोगोफोर नै दा जोङो बेंकआव सफैफिनलायबाय आरोना नैबे बिथांजोनावनो आं थांदोंमोन थ' बिथांजोआ जि गोथाव सङै खावै जाहरबाय जाखांनाय लोगो लोगो जों सानैजों हाखु दाखु बेंकआव फैफिनलायबाय आरोना जिहेथु खामानि दंमोन आरोना सानैनाबो दसे जोङो नेनांबाय माने लान्च टाइममोन नालाय गैयामोन आरोना सारमोना ओंखायनो जोङो दसे नेथ'नांबाय आरोना लोगोफोर आं दासो सफैबाय आरोना मोना फैलायबाय माने आङो न'आव सफैगौ 6टा जालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनाथ' नुबाय बोरै आङो डाइरेक्ट आं बिजावजालिनि न'आव थांबाय ओमफ्राय जोंनि ग्रुपनि खामानियावहाय आं थांबाय ओमफ्राय बेनि उनाव ओंखाम जाबाय बिजावजालिनाव ओंखाम जाखांनानै आरो जोङो बेंकआव थांफिनबावबाय आरोना बिजावजालिनाबो आंनाबो खामानि दंमोन जिहेतु ओमफ्राय बेंकनि खामानिया एसे आद्रा थाबोबाय बेखौ आरो आङो नेक्स्ट थांनानै मावहैफिनबावनांसिगोन ओमफ्राय दिनै सानसे जाबाय आरोना फुरा अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदोलाय बाय बाय